फैबाय ओमफ्राय दा जोंहा आब'आ उन्दुना दं आरोना ओमफ्राय जों मोसागोन आरोना ओमफ्राय बेनि उनाव आब'आ उन्दुना दं आब'आ फैबाय आब' आब' ओइ आब' नायनाय सिखाराखै आब' ओइ आब' सिखारदोना जों मोसानो फैबाय मा खालामबाय थादों नोङो भिडिअ स' आङो माने इसोरखौ आं दोहैनो नेबाय थादों आरो उन्दुखांनानैनो सरि माने दुगैखांनानै ओमफ्राय आं उन्दुना थास्राबाय आरोना दाबो फैयाखै बिसोर होननानै ओमफ्राय मोसानो सोलोंबाय थादों आरो इसोर बैसागुनि थाखाय स' मोनसे मेम'रि जाना थागोन होननानै बिनानावा भिडिअ खालामलायलाय आंबो गोसोखांबाय बिदिब्ला मोसानो सोलोंनो थांनायखौनो मोनसे ब्लग लाबोनोसै होननानै स' अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामबाय थ' लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै जोंहा आब'आ दा खानाय हबाय थादों जों स' लोगोफोर जों दा मोसागोन आब' फोरोंगोन दा खानाय हबाय थादों आब' जोंनिका एक्ट्रिस स' लोगोफोर जोङो फैबाय नै आब'आ दा जों दा थांसै हा जानो जोंहा थाइबें मोनजाबाय आमिना आलु गोसा nyala दा गरमाव मा जागोन मा थागोन जासिगोन र' मालाय आनिनो हायसन दासि र' गंनै बावसो बे गंसे बे गंसे नै मालाय खुन्दुंफोरा इयो खैखाननि आने इयो खैखाननि 30 खान सासे दानो रोङाखै हनै जहिबायानो Hey, बाहेराव मोसाफैनो हाया नोंसोरो नायलाय इमान खोमसि सि खोमसि ओमफ्राय बेयावनो मोसानो सोलोंनो नागिरदों इसोरो ओमफ्राय सासेया नालाय मैनानोखौ नुसिगोन उन्दुनाय
oi. Hama Nani, neng dapat undi deh, neng mau notang. Nani, hei. दे मोजां मोसा जाथुथुलियानो अभारद्राय बेनो अभार मानो मोखा गोबती आरो हाथाइखौ खिथिना होनो दे Hama Nani, neng dapat undi deh, neng mau notang. Nani, hei. dे मालाय भिडिअ कल खालामनानै नायहरलायदो मोसानायखौ उफ मेंजोब्बाय दा थांनोसै टट'लि आंखौ दोनना फैदो साइकेल दोनखायो दा न' आं दा जोंहा आब'खौ दोनथांनांगोन oh my god गाबोन लोगो मोनगोन ना Gaban जोङो फास्टिंनि गलाब बिबार दाजानो फागोननि गानखौ मोसागोन नौलाय